राजाया हेन्डसामथार दा बिसिना खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि भिडिअआवहाय बरायबाय नै दायो जोङो थांगासिनो दङ भुटानाव हरै कुमारिकाटा जानानै जों थांगासिनो दङ बगाजुलियावहाय प्रग्रामावहाय थांनायावनो एसे भुटानबो बेरायना फैनोसै होननानै थांबाय जोबोर समायना नुयो पासपर्ट भिजा लागायनानै गोजानावथ' थांनो हाया बेयावनो खाथियावनो बेरायबासो एसे फरेन कान्ट्रियाव होननानै बिराद समायना नै राजायाबो रानियाबो जि सुन्दरथा बिदि खोमसि नुखायो आरो